लोगोफोर नोंथांमोना माब्रै दं आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय दिनै फेसबुकनि भाइराल फट' भाइराल भिडिअनि सायाव एसे सावरायनाय जागोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नोंथांमोना नायबाय थादो थ' लेट्स गो नैबे आब'मोनखौ नायदो आंथ' मैया आब'मोननि फट'खौ नायनानै ओंखामखौनो जानो बावबाय वाव होननानै सानफ्लांबाय थाबाय थ' मा सानदोंमोन आदा नों बे फट'खौ नायनानै देलाय बुंनाया ना जेबो नङालै ओंखाम जायैखाय आङो आपेल फिथाइ लायनानैसो जानो सानदोंमोन बा तेजर गरम ओंखायनो आब'मोना दख'नाखौ गाहायाव बोख्लायदो गानाबाबो जागौमोन नामा आब' बेफोरखौ बादो नैबे भिडिअखौ नुनानै आंबो सासे पटायना लानांसिगोन सानबाय बिसास खालामाबो नायदो भिडिअखौ नुनानै फोथायबाय जानो हागौ फोथायाखैबा नैबे भिडिअखौ नायदो खिथु जालायबाय खिथुखौ गारलालाय नुबाय आं गोसथोनाय हिनजावखौ मानो गोसथोनाय गोसथोलायखो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयर कमेन्ट खालामनो दाबाव आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल बाटनखौबो थुनानै लादो प्लिज बिदिनो गोदान भिडिअ नोंथांमोना नुनो मोनबाय थागोन थ' बाय बाय